Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जेबो सिनायनानै लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जेनोखि जों सानथाम साब्रै सिगाङावहाय मोनसे पस्ट एबा भिडिअ नुबाय थानो मोन्दोंमोन। बे पस्ट एबा भिडिअआ मामोन होनना बुङोब्ला बे पस्ट एबा भिडिअआ जाहैबाय जेनोखि हाबा जाखांनानै 6 दिननि उनावनो हिनजाव गोदाना खारदों होननानै जों खोनानो मोन्दों एबा नुनो मोनबाय थादोंमोन। ओमफ्राय फाइनालि जायनाखि हिनजाव गोदाना 6 दिननि उनाव हाबा जाखांनायनि उनाव 6 दिननि उनाव खारदोंमोन बे हिनजाव गोदाननिफ्राय मोनसे भिडिअ बानायनानै बे मानसिया होदों आरोना। जायनाखि हिनजाव खारदोंमोन बे मानसिया भिडिअ बानायनानै फेसबुकआव हगारदों आरोना। मानि थाखाय बे हिनजावा खारामोन बै न'खरनिफ्राय हाबा जाखांनायनि उनाव बेखौ गासिबो गावनि काहानिफोरखौ गुसुं भिडिअजोंब्लाबो बिथाङा फोरमायदों आरोना। जाय बिथांमोना बे भिडिअखौ नुवाखै आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना। नोंथांमोननो आं दा दसे उनाव नैबे बिथांनि भिडिअखौ होनानै होनाय जागोन। बिथाङा गावनिनो मोनसे फेसबुक प्रफाइलाव होना लादों। नोंथांमोना गोसोब्ला बिथांनि फेसबुक प्रफाइलखौ फल' खालामहैनो हागोन आरोना। बिथांनि फेसबुक प्रफाइलनि नामा जाहैबाय प्रेमि ब्रह्म आरोना। बिथाङा गावनि फेसबुक प्रफाइलाव नैबे भिडिअखौ होदों। ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायिनि सिगां आं नोंथांमोननियाव मोनसे गुरै खावलायहरनाय, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोल', नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामा। बिनि थाखायनो अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला आरोना लोगोफोर। बेफोरबायदिनो नोंथांमोननिसिम गोदान आपडेट होबाय थायो आं नैबे चेनेलाव। नोंथांमोना बेफोरबायदि आपडेटखौ आंनि चेनेलनि गेजेरजों मोननो हागोन आरोना। बिदिब्ला नोंथांमोना नैबे प्रेमि ब्रह्मनि भिडिअखौ नायदो आरोना। बिथाङा मा फोरमायदों गुसुं भिडिअजोंब्लाबो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लादो। बिग्रोनाय थाबाय। आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों, मानो होनोबा बिसोर आंखौ फेसबुक इउटुबाव आंखौ जेरैबायदि नंखाय होदों बेफोरबायदि आं नङा। आं बिसोरनि न'खरनिफ्राय खारखुमाबोदों बियो नंगौ, आरो आं हाबा जानो गोसो गैयामोन। नाथाय बिसोर आंखौ जर जबस्तिसो हरदों नायनानै। आंनि बैसोआबो 17 इयार्सल' जादों, नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिबाथ' 45 जादों होननानै खोनादों, नाथाय बियो आंसे बुहुत गिदिरखा। आरो आंनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ दानो हरथ'खायामोन, बेलेगासो नायनानै हरदों। हौवा गोदाना नायनो फैखालिबो आंनि न'खराव नायफैयाखै, बेलेगनि न'खरावसो जायबा दालालि बेनि न'खरावसो आंखौ नायफैदों। आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जर जबस्ति खालामनानै हरदों। आरो लांखालिनो अखानायैनो बिसोर आंखौ हाबा होदों। हाबा होनानै हाबायावबो जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदि हाबायावबो बेफोरबायदि जायाखै। जेरैबायदि नेम मथे दं, आखाइ हमनाय नेम दंमोन, बिसोर बेखौबो खालामासै। आंनि न'खरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द' खालामदों, आखाइ हमनो थांलायनाङा होननानै। हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन, नाथाय बिसोर आंखौ दालालिफोरानो मावरिया रोखोमसो खालामदों। आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बादा होनानै दोनदों बिसोरखौ। आरो हाबाया बायखांनानै जिहेतु साननै सानसे थांखांनायनि उनावनो आंखौ हौवा गोदाना जेरैबायदि बाथ्रा होनदों, नों मानो आंजों फैनाय दानो अकस्मात मानो फैनाय, आंनि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोनजोब्बाय, आंनि हाबा मोनजायैनि होननानै बेफोरबायदि खन्थाइदों। बियो आंखौ मानो बेफोरबायदि खन्थाइनो लागा लोंनानै जानानै। आंथ' बेजों गोसथोनानैबो थाङाखै, आरो आं बेजों खारसनबो हैयाखै। गावसोरसो आंखौ लांदों, गावसोरसो आंखौ न'खरनिफोरा नायनानै गावसोरसो आंखौ लांदों। आंथ' बिसोरजों बेफोरबायदि खारसनहैयाखै, आंथ' आंनि गोसो बायदिबो थाङाखै। बिसोर आंखौ दानो लोंना जानानै बेफोरबायदि खन्थायोबा आरो उनाव माबायदि बुंगोन बेफोरबायदि सानबाय आङो। आरो बिसोर आंखौ जेरैबायदि बुंबाय, बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै न'खरनि फारसे खेल लाया माया। गोदानाव जुदि बेफोरबायदि आखल देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन। सासे हिनजावनि फिसाया हाबा जानांगौबा, थैजासिम संसार जानांगौबा हौवानि गियान नांगोन। जुदि बे सासे हौवाया लोंनानै गोदानावनो जुदि लोंना जानानै थायोब्ला, न'खरनि फारसे उदिस गैयाबा, बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया। आं बेफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि न'खरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों। आरो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों। आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै। आङो जेरै दं एरैनो फैदों, बिसोरनि फैसा थाइसेबो लाबोफायाखै आङो। हाबायाव बिसोर बुंदों आंखौ हाबायाव उथिनाय माल फैसाखौ लानानै फैदों होननानै, नाथाय आं हाबायाव उथिनाय फैसाबो थाइसेबो लाबाखै। बिसोरनि हाबायाव उथिनाय फैसाखौबो बेनो अखानायै अमानि फैसा हरदों।
आं बिसोरनि फैसाखौ लाबोफायाखै बिसोर आरो आंखौ बुंदों सिन्दुर हुगारनानै फैदों मंगलसूत्र खुनानै फैदों आसान खुनानै फैदों होनदों नाथाय आं बेफोरबायदि जेबो खुनानै फैयाखै आं जेरै दं एरैनो फैदों आंनि खाफालाव सिन्दुरखौबो आं लानानैनो फैदों आंनि गोदोनायाव मंगलसूत्र आसान बेखौबो गासिखौबो आं लानानै फैदों आं जेबो बेफोरबायदि खुबोआखै बिसोर आंखौ एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै जेबो मोना आं गावसोरनि सबर सरथ्रिफोरखौ मोजां मोनैनि थाखाय आं दिनै बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोनो आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानाखै बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय नैबे भिडिअआव बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना एसेबाबो बुजिनो हाखाबाय जानो हागौ ओमफ्राय खोथाफ्रा बेसेबां सैथो जों बेफोरनि सायाव बुंनो थाङा जेनोखि जों जानाय जायगायाव जाथाय एबा जाय न'खराव जादों बे न'खरनि मालिकबो नङा नालाय जों मोनथिजोबा आरोना मा होनो बेफोर सिङाव जानानै थानाय माबाफोरखौ जों नुवा नालाय बेनि थाखायनो जों जेनोखि नैबे ससियेल मिडियानि रिपर्टखौ लानानैसो जोंबो नैबे नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामहरनाय जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना जिखुनु जाया नैबे भिडिअखौ नायनानै मा बुजिनो हाखो नोंथांमोना नैबे कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबो जेबो बुंला जेनोखि जानानै थांबाय ओमफ्राय फारसे साइडनिफ्रायल' जोङो हिनजाव गोदानखौ खारदों होननानै जों नुबाय थादोंमोन उमुक लांदों होननानै जों खोनाबाय थादोंमोन बिथाङा दा नैबे भिडिअनि गेजेरजों गासिबो खोथाखौ फोरमायजोब्बाय आरोना ओमफ्राय नंमारगौ नंमारा जों बेखौ एसे साननानै नायनांगोन आरोना जिखुनु जाया नोंथांमोना भिडिअखौ माबादि मोनदों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय।